खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय। दिनै 16 जुलाइ 2023 बाराय जेबो रबिबार। फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। आसाम सोरखारा एसीएस अफिसार नरेन चन्द्र बसुमतारीखौ साख्रिनिफ्राय होखारनाय जाबाय। ना फिसिग्रा बिफाननि बिबानगिरि महरै खामानि मावबाय थानाय समावनो रेगुलार साख्रि खालामनो हागोन होननानै रां जाख्ल'नायनि थाखाय रां जाख्ल'नाय दायाव लोब्बा थानायनि दायाव होखारजादों। महाराष्ट्र रायजोनि डम्बिवलीआव सासे 58 बोसोर बैसोनि आइजोआ गंसे खारबाय थानाय रेलगारिनि सिगाङाव बारथेनानै गावनि जिउखौ गावनो फोजोबदों। थैनाय आइजोनि मुङा जाबाय प्रभा नम्बद्री आरो प्रभा नम्बद्रीया गावनि थैनायनि जाहोनखौ गांसे न'टआव लिरना गालांदों। प्रभा नम्बद्रीया लिरना गालांनाय बायदिब्ला गावनि देहाया गोबां गाज्रिमोन आरो थांनाय गोलाव समनिफ्रायनो बेरामफोरजों जुजिगासिनो दंमोन होननानै लिरना गालांनायजों लोगोसे बेनिखायनो बे जाथायखौ खालामनांगौ जादों होननानै लिरना गालांदों। हस्पिटालनि थाखायनो सासे आइजोआ गावनि जोनोम जागोदान गथ' गोरलैखौ जिउ खोमानांगौ जाबाय। उत्तर प्रदेश रायजोनि सिङाव थानाय सोनभाद्रायाव गोरबोआव गथ' गोनां सासे आइजोखौ जिल्लानि फाहामसालियाव लांनायाव हस्पिटालनि मानसिफोरा एडमिट खालामनो थाखाय हेंथा होनायनि उनाव आइजोआ बांद्राय उदै सानानै हासुग्रा खथायाव गथ'खौ जोनोम होदों। नाथाय गथ'आ जोनोम जाखांनायनि उनाव गथ'आ जिउ गोमादों। जिल्ला हस्पिटालनि गाज्रि आखुनि थाखायनो बे जाथाया जानांगौ जाबाय। गथ' जोनोम होग्रा आइजोनि मुङा जाबाय रश्मि। मोनसे गिथाव बाथाव बुथारनाय जाथाय। राजस्थान रायजोनि सिङाव थानाय कारावलीआव सासे 9 बोसोर बैसोनि सिख्लासाखौ सोरबा स्नेमनि दुथां सुबुङा किडनेप खालामनानै लांखारनानै एसिडजों गाग्लोबनानै इनाय बुथारसे बुथारनानै दैखर सिङाव गारना दोनदों। नाथाय सिख्लाखौ सोर मानि जाहोनाव सोरनि थाखाय बेबायदि खालामनानै बुथारना गालांखो बेखौ दासिमाव गुमुर मोनथ'नाय जायाखै। दा बे जाथायनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दङ। सासे आइजोनो गाज्रि मेसेज हरनायनि जाहोनाव सासे पुलिस इन्सपेक्टरा गावनि साख्रिनिफ्राय सासपेन्ड खालामजादों। आसाम पुलिसनि आर्म ब्रान्चनि सासे इन्सपेक्टरा सासे आइजोनो नायथावजायै गाज्रि रोखोमनि मेसेज हरनायनि जाहोनाव साख्रिनिफ्राय सासपेन्ड खालामजादों। सासपेन्ड खालामजानाय मावथिनि मुङा जाबाय लहित राजबंशी। uppl दे बिथाङा सोरखार सिफायनो थाखाय 1 सेकेन्डबो नाङा होननानै बुंनायनि सायाव बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर' बिथाङा खौरांगिरिफोरनि सोंथि खालामनायाव खुगा बेखेवदों। uppl देआ मैयानो बुंदों उदालगुरियाव 1 सेकेन्डआवनो सिफायनो हायो होननानै। मैयानिफ्राय दिनैसिमथ' 1 सेकेन्डनि बारलांबाय, सरकाराथ' बायाखै नङा होमबा। गतिके जोंहा बेवहाय uppl देजोंहाय खोथा गैया। जोंहा UPPL आरो BJPनि जे दैदेनगिरिफोर दङ बियो माने मिनिट बाय मिनिट सेकेन्ड बाय सेकेन्ड दिनैल' नङा सिगांनिफ्रायनो जेब्लानिफ्राय सरकार दङ दादों अब्लानिफ्रायनो जोङो रायज्लायबाय थादों। जोङो मोजां सोमोन्दोआव दङ। बेवहाय सरकार बायनाय सिफायनायनि जेबो बाथ्रा गैया। जोंना सरकारा जोंनि मानगोनां प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव बिटिआर सरकारा सोलिगासिनो दं, बिराद मोजाङैनो सोलिगासिनो दं। जोङो बिथांखौ खावलायदों, बिथाङा मोनसे बिराद गिदिर बिबान दङ। जोंनि जे सावस्रि बिफानखौ बिथाङा सामलायो, बिथाङा सावस्रि बिफाननि दा सावस्रि बिफाना वान अफ द मस्ट इम्परटेन्ट बियो डिपार्टमेन्ट। बे डिपार्टमेन्टनि गेजेरजों लोमजानाय साजानायनिफ्राय लानानै गथ' जोनोम होनायनिफ्राय लानानै गासिबो बे बिफानानो बेखौ नायो। गतिके हस्पिटालफ्रा जाहाथे मोजाङै थायो, डक्टरफ्रा जाहाथे मोजाङै खामानि मावो, नार्सफ्रा जाहाथे मोजाङै खामानि मावो बेफोरखौ बिथांखौ नोजोर होनो जों खावलायदों। बिथाङा बे सरकार बायनाय सिफायनाय बेफोरखौ जेबो खर' सानांगौ गैया, बे बिथांनि आवथायावबो फैया। जिहेथु जोङो जोंनि जे भारतीय जनता पार्टिनि सेन्ट्रेल लिडारशिपजोंहाय बिराद मोजां सोमोन्दोआव दङ। जोंनि स्टेट लिडारशिपजों जोबोद मोजां सोमोन्दोआव दङ। जोंनि आसामनि मानगोनां गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांजों मोजां सोमोन्दोआव दङ। बिथांनि लिडारशिपआवनो डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि लिडारशिपआवनो जोंनि बिटिआरनि मानगोनां जे चिफ प्रमद बर' बिथाङा जोंनि ओनसोलाव जोबोद मोजां खामानि मावगासिनो दङ। नोंथांमोन दिननि खौरांफोरा बेखिनिल'मोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जय बर' हारिनि।